एमजे ब्रादारा एसे मोजां भिडिअ लाबोयो मटिभेसननि एसे भिडिअ लाबोयो आरोखि रायजो राजाफोरनो देखायना होयो आरो एस शकिं ब्रादाराबो मोजां भिडिअ लाबोयो आरोखि रायजो राजाफोरनि सिगाङाव मटिभेसन भिडिअ लाबोयो आरोखि kerja tagra nala bari minde kerja tagra nala bari minde kerja tagra yo ayo esoking nोंनि भिडिअनि कमेन्टआव हाबना नायलाय नोंखौ मा होनदों नोंसोर गामिनि मानसिफोरा इदि नोङो आयो हिनजावफोरनि लब मारा आरोना नोङो इसिबां लेथ्रा मानसि नोङो जेरै महर एरै गोसो एरै सभाब सुत्र माथो नोंना थोद माबायदि हिनजाव मा नोंलाय आं ओरैनोसो नोंखौ बुंलाबाय थायो मा होननानै थारैनो नोङो बिदि मारा आरोना कमेन्टखौ नायलाय आं कमेन्ट देखायना होनि हसा बियो जुमाय लोंना बुरि मानसिनि गस्लाखौ बिसिदोंमोन ओमफ्राय मिटिं लिंना रायजोफोरजों बुग्लि जादों एसोकिंनि गामि नोंनि गामिनि मानसि सि थु आंखौसो खुदै गारदोंमोन ना नोङो हो लाजिया नोङो हिनजाव मानसिफोरनि गस्ला बिसिनो बिराद मान सनमान होग्रा दा बेखौ सोरबायदि मानसिया लादों एकदमबारे गोलैसोनानै थानाय जाम्बि हिनजाव दुनियानि हेवा मोनफेरनो रोङै बिदि मानसिया लादों बेखौ लोंनानै बुथैलाजोब्बाय गालहाव सालहाव गिदिर जाजोब्बाय बेखौ कि सोरबा हौवा होनो नामा बेखौ लादों मालायफोरनि हौवाफोरखौबो नुयो आङो बिराद हेन्सम मालाय एकदमबारे गोजौ गिदिर आराम बडिफ्राबो फिट नोंखौलाय मा इसिबां लेथ्रा गोसोम बन दादा माबा बुलाजोबनाय मोदोम सोदोम बुलाजोब्बाय लोङै मेगनफ्राबो बुथेलाजोब्बाय थोद बियो आंखौ जावबाय थादों महर गैया मा गैया बिनि हिनजावनि महरखौ नोंथांमोना नुदों माबायदि आंनि महरखौ नायना ला सैमायानो एरायनाय नंखाया नोंनो आंनि खाथिनिफ्राय एस जकिं नों बायदि अमा बुन्दाखौ बुंदों आङो नों बायदि हाजार लाइन नांना थायो प्रप'ज खालामग्रा आंखौ हाजार मेसेज फैना थाफैयो आंनाव प्रप'ज खालामनाय मिथिगौ एसेबां हेन्डसाम सेंग्रा प्रप'ज खालामग्रा आंनाव लाइनाव नांना थायो मोनाबा फाग्ला जानो ओंखारलायो मिथिगौ नोङो ओमफ्राय गावहा आंखौ मोननो लुगैयो थोद आं बायदि सिख्लाखौ मोनगोन नोङो एसेबां समायनाखौ दा लोदोदो बुरै एकदमबारे साइस गैया गानबाबो जोमबाबो समायना नुवा एसेबो बिदि हिनजावखौ मोनबाय गावहा ओमफ्राय आंखौ मेगन साबाय थायो आंखौ मेगन सानानै मा मोननो आंहा दंखायो आंनिया नोंनि खाथियाव थानो समाया गोसोम बन्दा नङा मिथिबाय नोङो लाजि मोनदों दासो लाजि मोनदों गन्थंआव दै हाबदों नोंनाव जानाय जायो माबा फादनाय जानाय जायो हिनजाव नंजायैनो हिनजावनि लैथोखौ लाखिनो रोङाखै नोङो दासो गन्थंआव दै गुसु हाबनानै खेबसे लाजिनाया नोंनाव हाबदों दासो सिस्टार गोबां नोंखौ मान सनमान रेसपेक्ट होनानैसो आङो भिडिअखौ लाबोदोंमोन जाहाथे मालायनि प्रटेस्ट लाबोयोब्लाबो गाव लाबोनाय मालायनिखौ लाबोयोब्ला जाहाथे बोरै स्ट्रिक हरजायो बेखौसो आङो बुंनानै होदों नोङो बेयावनो इसेबां लाजि मोनदों आरो राव भाषाखौ मोजां बाहाय अमा बुन्दा सैमा बिदि दा बुंनो मिथिबाय नोंखौ बुंनो हायो आंबो सैमा बांग्रि सब निस्सय नोङो दा आंनि बे भिडिअआव साबेसेजों मा रायजाहरदों नोंलाय हा लाजि मोनदों नोङो गगायाव दै हाबदों दासो हा मोजां राय बिदि सैमा अमा दाउ अमा होननानै दाराय नोंखौ आङो हिनजाव माहारि होननानै गोबां रेसपेक्ट होनानै रायदों आरो बुंदों आं रायाखै दै आङो मोनसे जाहाथे सोरबा पेज बानायग्राफ्राबो मालायनि मोजांखौ भिडिअ क्लिप बा पिक्सार होनायाव जेबो बादा गैया हा मिथिबाय बेयावहाय हाबसननाय हाबसयैनि खोथाखौ दा बुंदों आरो मैदोनि खोथाखौ बुंदों ना नोङो मैदोमा आंनि सायाव भिडिअ लाबोग्रोदों ना आं बिनि सायाव लाबोग्रोदों हा मोजां खोथा बुंनो रोङोबा बुं सैमा अमा खोथा लानानै दा बुं आंबो नोंखौ सैमा फाग्लि होननानै नों बायदिखौ साब्रै फिनो हायो आङो एसटकिङा आंनि दखानाव नों बायदिखौ दिनै राति हाजिरा मावनानै सानफ्रामबो नोंखौ लेबार बाहायनो हायो आङो आंजों मा कम्पेयार खालामदों नोंलाय आंनि बेकग्राउन्डनि सोमोन्दै मा मिथियो नोंलाय ओइ सिस्टार मिथिगौ रोङाबा कम्पेयार खालामनाङा राव दं भाषा दं बुंबानो जायो होननानै बे रावखौ बाहायनो नाङा बे राव आरो बे बुंनाया सिलाय गुलिजों समान एखे बुंनाय लोगो लोगो ओंखारलांबाय गुलियाबो बिदिनो ओंखारलाङो बेनिखायनो बुङैनि सिगां बबे भाषाखौ बबे राव लेंगुवेजखौ बुङोब्ला मोजां मोनगोन बेखौबो साननो नांगौ नोंखौ मोजां मोनग्राया मोनखागोन आंखौ मोनग्राया मोनखागोन जाया मुवा बेयाव नोङो इसेबां गोदना हब्रा गोदना गिदिर जालायनाय बाथ्रा बुंनानै सासे हिनजावा हिनजाव बायदि थार सिख्लाना हाबा जानाय नोंखौ मिथिया आङो मिथिबाय नों आंखौ अनेक बुंनो हायो नोंखौ मिथिबाय हेलौ रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बयखौ बरायहरनाय थाबाय दा रायजो राजा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ आं दा मानि सायाव लाबोदों दा रायजो राजा नोंथांमोन मेन खोथाखौ आं दा सावरायनोसै आरोखि दा नै सानै साथामसो बे भिडिअ क्रिएटर इउटुबारफोर बिथांमोना ससियेल मिडियायाव जे भाइरास बायदि जानानै दं आरोखि दा बिथांमोनखौ आं बुंनो सानगोन आरोखि सोरनि गोरोन्थियाथ' दं बयनाबो गोरोन्थि दङ दा मेन खोथाया जाहैबाय दाख्लि बावैसो एमबाथा सार हमजानायनि भिडिअखौहाय डाउनलड खालामनानै हगारदों जे सोर सोरबा आलु देनो आलु गेसाव ना मा आं बेखौ मिथिया आं बेकग्राउन्डखौबो जेबो मिथिया मालायफोरनिखौ जे बिथांमोनखौ नायनो बाबाय जोंनि रायजो राजाफ्राबो नायनो बाबाय बिथांमोननि नांज्लायनाय गावजों गाव खुगा बिथांमोननि नांलायनाय गावजों गाव हेबलायलायनाय बुंलायलायनाय बेफोरखौ नायनानै मा मटिभेसन मोनगोन नङा होमबा रायजोफोर दा आं नैबे खोथाखौ बुंगोन दे मेन स्टार्टिंआ मानि थाखाय जाग्रोआमोन बिसोरो मानि सायाव जाग्रोआमोन
दाख्लै बावैसो एमबाथा जे हमजादोंमोन बेनि भिडिअखौ दे डाउनलड खालामनानै रि-आपलड खालामदों बे आलु गेसाव नामा सोर आं मिथिला एमजे एनिथिं एमजे ब्रादार एनिथिं एमजेनि भिडिअखौ आरोखि हगारदोंमोन आरोखि दा बिथाङा एनिथिं एमजे बिथाङा फेसबुकाव मेसेन्जारावहाय मेसेज खालामदोंमोन जाहैबाय मेसेज थाङा जाहैबाय थाङैनि जाहोनाव दा बिथाङा डाइरेक्ट कपिराइट स्ट्राइक हरबाय दा कपिराइट स्ट्राइक हरखांनायनि उनाव दा आलु देनि बिब'ना बिनानाव जायो बेयाव आं बांद्राय मिथिया मालायफोरखौहाय दा आलुनि बिनानाव जायो खोमा दा बिनानावना बिब' आं मिथिला माहि बिटिवाइ होनो आरोखि बे गेम गेलेलाबायो गावनि सेहेरा जे मोख्रा जाथि मोखांखौ देखायलाबायबाय थायो आरोखि दा बिथांमोनाबो बिराद माबा बुंनायफ्रा बिराद जाथाराखै आरोखि बिथांमोना मा मटिभेसननि भिडिअ लाबोयो बे माहि बिटिवाइ आरो आलु गेसावमोना मा मटिभेसननि भिडिअ लाबोयो बिथांमोनहा आं बेखौसो बुंगोन आरोखि जे जेबो मटिभेसननि भिडिअ लाबोआ बिथांमोना गावजों गाव हेबलायनाय सोरनिबा मालायनि भिडिअ कन्टेन्ट लाबोलाबायनाय सोरखौबा माबालाबायनाय दा बेफोरबायदिनि भिडिअ लाबोयो बिसोरो दा नै एमजे ब्रादारा एसे मोजां भिडिअ लाबोयो मटिभेसननि एसे भिडिअ लाबोयो आरोखि रायजो राजाफोरनो देखायना होयो आरो एस शकिं ब्रादाराबो मोजां भिडिअ लाबोयो आरोखि रायजो राजाफोरनि सिगाङाव मटिभेसन भिडिअ लाबोयो आरोखि दा बिथांमोनाहाय गावजों गाव दा बिराद ससियेल मिडियायाव हेबलायगासिनो गावजों गाव नांलायगासिनो दा बेफोरखौ रायजो राजाफ्रा बेसेबां नायबाय थानो नङा होमबा दा भाइरास जानानै थाबाय आरोखि जोंनि बर'नि माखासे बे इउटुबारफ्रा गावजों गावनो नांलायबाय थानाय दा बोथोरा मा थासारियाव दं बर' हारिया मा थासारियाव दं बेफोरबायदिनि सायाव जेबो भिडिअ लाबोनो समाय गैया बिस्रा दा नै बिसिना एसे गोरोन्थि मोनदों आरोखि बांसिन आङो आलु गेसाव आरो आलु गेसावनि बिब' नामा माहि बिटिवाइ आरो बे माहि बिटिवाइ आनजलि बिटिवाइजोंबो कन्ट्रभार्सि भिडिअ सोलिगासिनो दं बिसिना मा जालायबाय थायो मा मायो दा रायजो राजा नोंथांमोनाहाय ससे भिडिअखौ नुखाबाय जानो हागौ दा फुल भिडिअखौ आं एसे होबावगोन आरोखि रायजो राजा नोंथांमोननो देखायगोन आरोखि रायजो राजा नोंथांमोनाबो दे नायनानै बुजिदो सोरनि गोरोन्थि सोरनि भुल बे आरो ए जकिंनि थाखाय हिनजावफ्रा मानो इसेबां फाग्ला बे हाबा जानाय हिनजावफ्रा मानो इसेबां फाग्ला मानो बेखौ लोगो हमनो खालामना मानो बेखौ नुयोबा इसेबां मिनि ग्लाबलाबायो बे हाबा जानाय हिनजावफ्रा आयु ए जकिंनि एसएमएस फैगोन नामा होननानै वाइटआवबो थाबावलै सोरबाथ' बिबार लानानै फैसा लानानै आखायावहाय लामायावबो नेनानै थाबावो दिनै ए जकिं दार्लिंआ फैगोनहाय आं दिनै बिबार लानोसै आं दिनै फैसा एसे लानानै माने मा दं बेनावहाय एसेबां सिथाब एसेबां गोसोखाङो एसेबां मोजां मोनो बेखौहाय मानि थाखाय ना आरो ए जकिंआलाय दाब्लानिफ्राय हायना मुलिसो फुननानै दोनो नामाब्रा खिन्थु मोनसे खोथा माब्लाबाबो आं ए जकिं आरिखौहाय हौवाफोरनि फेसबुक पेज नायनानै होफेरनाय नुवाखै बे खिन्थु खाथां आं मानियो बेखौहाय माब्लाबाबो नेभार सिन नुफेराखै आं माब्लाबाबो नुफेराखै आं हिनजावफोरनि फेसबुकखौ नायनानै होनाय आरो ए जकिंखौ हौवाफोरनिखौ नायनानै होआलै जोंहा बिथां ए जकिं माने बे हिनजावफोरखौ ओरैबायदि फुस्लायनो हायो माने माबा आरि दाब्लानिफ्रायलाय हायना मुलिसो लायला बायनाय नामाब्रा आरि जकिंआलाय माने हिनजावफ्रा बिराद मोजां मोनोलै माने जोंखौ सासे मोजांखौनो मोना जायखौ बुङो जोङो राम रहिम बाबा राइट जोंना राम रहिम बाबायाबो सिगां माने बिराद हिनजावफोरखौ ओरैबायदि बोर होयै फुस्लाय मा गुदुं सिङावसो लाङोमोन गुदुं सिङाव अबावबा ओमफ्राय बुङो हरसेया नङाबा 1 घन्टा 2 घन्टानि उनाव लाबोनानै थांदो आं नोंनि प्रब्लेमखौ आं पुरा ए टु जेड सल्भ खालामनानै होबाय नों जेबो गिनांगौआनो गैला ओमफ्राय बे हिनजावा मा उनावहाय बिराद मिनि खुसि थागोन ओमफ्राय उनावहायसो मा मास 3-4 उनावसो मिन्थिगोन बिनियावहाय मा दं उदैयावहाय आरो बिनिफ्रायथ' साला गोबां भाइराल जाबायना भिडिअआ भाइराल जानानै मा जाखो बिथाङा एरेस्ट खालामजाबाय जायखौ जों मिन्थियो राम रहिम बाबा थिग माने बेफोरबायदिनो जोंहा ए जकिं आरियाबो मा राम रहिम बाबानि माने सन्तान एबा सेला बे आरिनिफ्राय एसे सोलोंमारनांसिगोनलै अबेनिफ्राय हायना मुलि लायो हिनजावफ्राबो बिराद लोगो हमनो बिराद हांखुर जायो ओरैबायदि फाग्ला जायो माने बेखौ लोगो मोनबाथाय बिराद मिनि गाबलाबायो आयु पुरा दाब्लानिफ्राय बे हायना मुलि लायमारदों बियो नङाबायदि नोंनि थाखाय एसेबां फाग्ला जानाय नङामोन बे हाबा जानाय हिनजावफ्रा मा बुंनो आधाखौनो होनो आङो 100% आधा हिनजावफ्रानो माने ओरैबायदि बेजोंहाय माने सिथा माने ओरैबायदि लोगो हमनो हांखुर जायोलै बेखौ मा दं एक्सुवेलि बेनावहाय मा हायना मुलिफोरसो फुनग्रो नामाब्रा आरो नोंलाय आंनो बे खिन्थाहरलाय आंबो एकदम सिंगल जानानै दं ना आलुखौ सोरबा मोजां मोनो ना आलुआ हिनजाव मोनफोरदों दिनैसिम ना आलुखौ सोरबा नायसनो आसलथे आलुखौ हिनजावफ्रा मानो मोजां मोना मा प्रब्लेम दङ आसलथे आलुनि महरा एसेबां गाज्रि नामा बुंलाय बेलेग साला मदारु सदारु ओरैनो लोंथिंलाबायनानै बाइक मोनथिंलानानै गिदिंलाबायनायखौसो हिनजावफ्रा ओरैबायदि लब जायो आलुनि सेरामा एसेबां गाज्रि नामा बिनिखायनो नोंसोर पस्तायोना बिनिखायनो सोरबा बेमारि हौवा मोनहैयो सोरबा मदारु हौवा मोनहैयो सोरबा गांजाराव हौवा मोनहैयो उनावहाय मा लांजानानै
गथ' सासे मोनखांनायनि उनाव हो अब्ला बै समावसो मा पस्टाय होयोना मानसिया हिनजाव मुवाखौ मालाय आदै जकिङाहाय बिराद हिनजावफोरा माथो सय खोथाया सिगां माने जोंहा एस जकिङाहाय सासे हिनजावखौ मोजां मोनदोंमोन सासे हिनजावखौ मोजां मोननानै मा बेखौहाय जोङो एक्स होननानै मिन्थियो राइट ओमफ्राय दा बिथांखौ मोनैनि थाखाय दा बे बिथां एस जकिंनि भिडिअखौबो नायो बै जायबा बिनि क्रास जायबा एस जकिं बिथाङाहाय बेखौ प्रप'ज खालामदोंमोन बेखौ मा माने जोगारदों आरोना एस जकिंखौहाय ओमफ्राय दा बेखौहाय जेलुस खालामहोनो थाखायनो दा बिथाङा जोंना एस जकिङाहाय बिराद हिनजावफोरखौ लोगो हमनानै भिडिअ बानायो जानांगौ माने आंखौ नायनानै जेलुस जादों साला नों एक्स नुवाखै आं बैफोरबायदि हिनजावफोरखौ आं किउआव आं 50 जन लानानै आं बेरायो नोंफोरबायदि मानसिया मा होननानै जाहाथे बिनि एक्सआहाय नुनानै बेखौहाय जेलुस जाहैदों बेफोरबायदिबो जानो हागौ खोथाया आं एसे आन्दासाव आं मिन्थिदों दा जोंहा मोनसे खोथा एस जकिं आदियाहाय माब्लाबाबो हौवाफोरनि फेसबुकखौहाय नायनानै होआ माब्लाबाबो आं नुफेराखै आंबो सोंहरदोंमोन आरो एस जकिं आंनि फेसबुकखौबो नायना होलाय आंना इस्टाइल गोलैदों आंनिखौबो एसे बानायना हो हौवाफोरनिखौ नाया बाय हौवाफोरनिखौ नाया बाप हिनजावफोरनिखौ मानिनांगोन हिनजावफोरनि मोनसे एसएमएस थांथावनो हायाखै आरो जकिंनियावहाय आयौ लोगो नायखायो लोगो रिप्लाइ खालामखायो आयौ सेंग्राफोरनिखौ एकदम खिबायदि सानो एसएमएस हरबाथाय खिबायदि है बिनि एसएमएसखौलाय मा नायनोब्ला बे सेंग्राजों है थारग'ज' आं थारग'ज' बे हौवाफोरजों दा बिसोरो गावसोरखौनो फुरा एटिटिउड दामि साननानै लानानै भिडिअ बानायगासिनो दं आरोखि दा माबा आलु गेसाव आरो बे मा नाम होनो माहि बिटिवाइ बिथांमोनहाय दा बिथांमोनखौसो आं होनगोन आरोखि बिथांमोनहा मटिभेसननि जेबो भिडिअ लाबोआ मा भिडिअ लाबोयो बिसोरलाय ओरैनो माबा माबि जाब्बा जुब्बि भिडिअ लाबोयो मालायनि कन्टेन्ट मा सोरखौबा जावलाबायनाय सोरबा भाइरेलनि कन्टेन्ट लाबोलाबायनाय मालाबायनाय बिदिल' आरोखि दा एम जे ब्रादार आरो एस जकिं बिथांमोनाथ' एसे मटिभेसननि भिडिअ लाबोयो दा हेल्प खालामो गोबां जोंनि फेसबुक इउज खालामग्रा लाइमोनफोरखौबो हेल्प खालामना होयो मोजां मटिभेसन होयो दा आं बिथांमोनखौ जेबो बुंनो साना आरोखि बिथांमोननि जेबो गोरोन्थि गैया आरो मोनसे खोथा बुंदों आरोखि बे माहि बिटिवाइ आलु गेसावनि बिब'आ जे गोरजा थाग्राफोरनि थाखाय मोनसे खोथा बुंदों आरोखि जे गोरजा थाग्राखौहाय नोंथाङा जेबो जावनो नाङा बिदि खोथा बुंनो नाङा दस्रा सुबुंफ्राबो गोसोआव नाङो देहायाव नाङो आरोखि दे गोरजा थानाया ओरैनो थाया काहानि थायो गोरजा थानायाबो ओरैनो थालाबाया नङा होमबा बुजियै सानै हयैसो बुंनांगौ एस जकिङा गोरजा थानाय ना मानाय बेफोर मा सिगांनि जारिमिनफोरखौ रायखांनानै बिदि बुंनो नाङा आरोखि मानसिया मोनसे समाव गोरोन्थि हाबा मावो बे गोरोन्थि हाबा मावखांनायनि उनावसो सुद्रायखायो आरोखि नङा होमबा गोरोन्थि हाबा मावनानैसो सोरबा सैथो लामाजों जे आगान सुरो जे बेयो सैथोखा आरोखि जानानै थांखांनाय बाथ्रा बेफोरखौहाय रायखांनानै बुंनानै नोंसिनि भिडिअ'आव भिउस लानो साननाय बेल'जों जाया आरोखि दे नोंथांमोना निमाहा जा सोरखौबा बुंनाय बिसोरखौहाय जे एस जकिं एम जे ब्रादारमोनखौ जे मोनसे खोथाफोर भिडिअ बानायना बुङोब्ला मोजाङै बुं आरोखि मोजाङै सावरायनानै बुं आरोखि जे खेबसेनो डाइरेक्ट जावनो नाङा बिदि बुंनो नाङा खेबसेनो जे नोंथांमोनाहाय रायलायनायनि गेजेरजोंसो सल्भ जायो नङा होमबा बुजिनायनि गेजेरजोंसो सल्भ जायो बुजिया सोमजिया बिदि डाइरेक्ट सोरखौबा सोंखारिनाया गाज्रि आरोखि सानै हयै बाथ्राखौ बुं आरोखि जे गुरै बुं जे माबाफोर भुल जादोंबा निमाहा बिनायबो थानांगौ मानसिनाव आरो निमाहा होनायबो थानांगौ आरोखि मानसिनावहाय गोरोन्थिखौ बयबो मावखायो गोरोन्थियालाय नोंबाबो गोरोन्थि मावो दा रायजो नोंथांमोना नोंसिनि भिडिअखौ बेसेबां नायबाय थानो नङा होमबा रायजोफोर दा रायजो नोंथांमोना बे आलु बिब' आरो आलु गेसाव बिसिनि भिडिअखौ नायबानो नोंसोर एसे बुजिखागोन आरोखि रायजोफोर दे बिथांमोना मा टाइपनि भिडिअ लाबोयो रायजो नोंथांमोना दे कमेन्टआव हरदो सोरनि गोरोन्थि आरो सोरनि भुल दे बिथांमोनखौबो नायनो बाबाय जोंनि रायजोफ्रा बिथांमोननि खुगाजों खुगा नांलाबाय थानाय मा मोनगोन नायनानै जेबो लाब गैया ओरैनो टाइम बेकार बिसिनि भिडिअखौ नायनानै दा आं बेखौ खावलायगोन लास्टआव जे नोंथांमोना गासिबो कन्ट्रभार्सिनि भिडिअ लाबोनो नांला गावबागाव मोजां कन्टेन्ट लाबो जा हायो कन्टेन्ट लाबो नांलायनाय मानाय बेफोर भुलाथ' भुल आलु गेसावनि भुलखा बियो मालायनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै हगारनाया जे गावनिनो भुलखा आलु गेसावनि भुल बिथाङा रिकुवेस्ट खालामोबालाय एम जे ब्रादाराबो कपिराइट होनाय नंखायामोन जे रिकुवेस्ट खालामनानै आपल'ड खालामोब्ला जे बिथांनिनो भुल आरोखि बियो बे भुल मावनायाव आरो उल्था सोंखारिफिननाय बेफोरबायदि भिडिअ लाबोलाबायनो नाङा आरोखि दा रायजो नोंथांमोना सोरनि गोरोन्थि बांसिन दा कमेन्टआव हरदो आरोखि खोन्थाहरदो रायजोफोर
आरो आं जोबनायाव नैबे मोनसे खोथाखौ खावलायबावनो सानदों आरोखि रायजो राजा नोंथांमोन जे आलु गेसावनि बिब' माहि बिटिवाइ बिथाङा सासे सिख्लासो सिख्ला मानसिया जे बेफोरबायदि बाथ्रा बुंनो समाया आरोखि सानै हयै बाथ्रा बुंनांगौ बिथांनि बुंनाया बिराद गाज्रि जादों गोरोन्थि नुखायो बुंनायफ्रा जे बिथाङा सासे सिख्लासो आरोखि बिथाङा बिदि बुंनो मानो समाया आरोखि गावखौ साननानै नायोब्ला लाजिनांगौ ससियेल मिडियायाव जे भिउसनि थाखायल' मोखां देखायनानै बिदि बुंनो मोखां गोरा देखायनानै बुंनाया बे जाया नङा होमबा दा बुजिनायजों भिडिअफोरखौहाय बानायनांगौ आरोखि बुजिनानै साननानै दा आं बेखौल' खावलायो आरोखि